Oh my god, बिजों हाबनांगौ आरोखि ओमफ्राय ओइनि साबसे हाबलांगोरबाय आरोखि नै जाबो माने मैगं खावनो फैदों आरोना नै मैगं दा आं हाबनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट्स खालामबानो जाबाय आंबो हाबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांजोब Oh my god हाबबाय बिराद हाग्रा गुजाबाय आरोना नै बायगन दं खान्थालबो दं आरोना नै हाग्रा जाजोब्बाय आरोना नै मैथा दं लेरसा दं बायगन फिथाइ जारि गिदिरा थाइसेल' बायगन दं आरोना नै लोगोफोर बिराद गिदिर गिदिर बायगन दङ गेसाव गोजा नै मोनबा लांफैनांगोनलै इ दंलायो आरो बेयाव थाइबेसेमखो थाइब्रै इदि थाइसेबाव सबाय बिमाखौ ओइलाय इथिं दङना इलाय नै थाइसेबाव आयु बिराद गिदिर गिदिर टमेट' दंना आरोना लोगोफोर सेवजोब्बाय बिराद गोबाव जाबायमोन फैयिया सेस जाजोब्बाय आरो नै लेरसाबो दं नै खाफैदो लेरसाखौ आं भिडिअ खालामगोन ओमफ्राय खेबैनि ओमफ्राय भिडिअ खालामगोन खाबाय इनै बिबोनाङा खाबाय जोंहा खादो गोरलैसो इयो मैथाखौ खानोसै खोमा नै मैथायाव बिराद मोजां मोजांखा मैथाखौ खानोसै मना लाबोबानो जागौमोन जों होनबा ना लाबो रोङासैना दा माबा मोनसे जागोन बे बा देखादो सेस हाग्राया इयै बिराद हाग्रा जाबाय आरोना नै लोगोफोर ओरैलाय मा दं इयाव दं आरोना नै लेरसाया लेरसाया बिराद गोलाव गोलाव आरोना लोगोफोर नै बिराद हाग्रा ओमफ्राय आरो मा दं नायनोसै मैथा बांगालबो दं नै मैथा बांगालखौ नांला भिन्दिबो दं माथो भिन्दिबो दं आरोना लोगोफोर जोगोनार दंमोन नै थैबाय मुलि होनानै मा खालामनो जोगोनारबो दं नै ओरै गय फुलि दङ खान्थालाबो बिराद गिदिर गिदिर जाबाय आरोना नै लोगोफोर नै जा दा मैगं लायखांनानै दसे बाजाराव फैदोंमोन आरोना नै ओमफ्राय बाजाराव फैनायखौ खेबासै ओमफ्राय मैगं लाबोबाय आरोना नै फैनायखौसो खेब्बाय ओमफ्राय बाजारखौ खेबासै ओइ सासे लोगो नेगासिनो दे सावथालनि जादों